हेलो फ्रेंड, नोंथांमोनखौ आङो दिनै गोदानै मोनसे काहिनी लाबोबाय। बे काहिनीया जाबाय दाबसे गामिनि आरो बै गामिया ओरैबायदि दुखियामोन, बिसोरो आबाद मावाब्लानो बै गामिनि मानसिफ्रा बेबायदि बिसोरहा उदै गैयामोन। बिनिखायनो बै गामियाव सासे बाबा दङमोन आरो बिथांमोना मानियोमोन जे बै बाबाया जुदि मोसायोब्ला बै गामियाव अखा हायोमोन। बिनिखायनो बिथांमोना जेब्लानो गावसिनि आबादाव दै नांगौ जायो अब्ला बिसोरो बे बाबानि खाथियाव फैयोमोन आरो बिसोरो बाबाखौ मोसानो खोन्थायोमोन आरो बे बाबाया मोसायोमोन, अब्लाना अखा हायोमोन। बिनिखायनो बिसोरो बै बाबाखौ ओरैबायदि फोथायबायमोन आरो बिसोरो गावसिनि मेगनजोंबो बे बाथ्राखौ गोबां बार नुखाबायमोन। बिनिखायनो बिसोरो गोबांथार फोथायोमोन। सानसेखालि बै गामियाव नोगोरनिफ्राय माखासे मानसिफ्रा फैबाय। जेब्ला नोगोरनि मानसिफ्रा फैनानै बै बाथ्राखौ खोनाबाय जे बे गामियाव सासे बाबा दङ, बे बाबाया मोसाब्लानो बे गामियाव अखा हायो होननानै बिसोरो जेब्ला बे खोथाखौ खोनायो अब्ला बिसोरो फोथायनो गोब्राब मोनबाय। मानोथो बेबायदि सासे मानसि मोसायोब्ला बोरै अखाया हाथावना? बिनिखाय बिसोरो गामिनि मानसिफोरखौ लोगो लानानै बै बाबानि खाथियाव थांबाय आरो जेब्ला बाबानि खाथियाव थाङो बिसोरो बुंहैबाय, बाबा, बिसोरो बुंजों जे नोंथाङा मोसाब्लानो अखा हायो होननानै, नाथाय जोङो बे बाथ्राखौ फोथायनो गोब्राब मोनदों। अब्ला बाबाया बिसोरखौ बुंबाय, दे बिदिब्ला नोंथांमोननि गेजेरावनो नोंथांमोना आंनो मोसानानै देखायग्रोदो होननानै बुङोब्ला बिसोरनि सासेया मोसानानै देखायो। अब्ला बियो आधा घन्टासो मोसाबाय, नाथाय अखा थोबसेबो हायासै। नैथि खेबनि थाखाय आरो गुबुन सासेया मोसाबाय, बेयावबो अखा हायासै। आरो बेबायदिनो थामथि खेबनि थाखाय आरो गुबुन सासेया मोसाबाय, बेयावबो अखा हायासै। अब्ला बिसोरो फुरा फोथायनो गोब्राबसिन जाबावबाय जे मानसि मोसाब्लाबो मालाबाबो अखा हानाय नङा। बिनिखायनो बिसोरो बाबाखौ बुंबाय, बाबा, जोंथ' फोथायनो बहुद गोब्राब मोनबाय, बिनिखायनो नोंथाङा जोंनो मोसानानै देखाय। नोंथाङा जुदि मोसानानै देखायनानै जोंनो अखाखौ लाबोहोनो हायो अब्ला जोङो फोथायगोन। मानोथो दिनै जोङो सासेयाव खमब्लाबो 1 घन्टानि बारा जों मोसादों, नाथाय अखा हायासै। बिनिखाय बाबाया मोसानो हमबाय। जेब्ला बाबाया मोसानो हमो, खमसे खम बियो 8, 9, 10 घन्टासो बियो मोसाबाय। बे मोसानायनि उनाव जोमैया गोसोम जाबोनो हमो आरो बै गोसोम जाबोनाय जोमैनिफ्राय दसेनि उनावनो अखाया हानो हमो। जेब्ला अखा हायो अब्ला बै नोगोरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा आसरित मोनबाय जे बे बोरै जाथावना। बिनिखायनो बिसोरो बे बाबाखौ सोंबाय, बाबा, बे बोरै जाथावना? मानोथो दिनै जों मोसाबाय नाथाय अखा हायासै, नाथाय नोंथाङा मोसानाय लोगो लोगोनो अखाया हाबाय। अब्ला बाबाया बिसोरखौ बुंबाय जे आङो जेब्लानो मोसानो स्टार्ट खालामो आङो ओरैबायदि फोथायखायो जे आं मोसाबाथाय अखाया हाखागोन होननानै आङो फोथायखायो। जुदि अखाया आं मोसानायाव सानब्रै सानबासिम हाया अब्लासिम आङो मोसाबाय थागोन, जेब्लासिम आं अखाखौ हाहोनो हाया। अब्ला बिसोरो मिथिबाय। दिनै लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोनखौ बे काहिनीनि गेजेरजों बेखौसो बुंनो सानदों, जुदि नोंथाङा फोथायनाय थायोब्ला, नोंथाङा जुदि माबा मोनसे खामानि मावनो लादोंब्ला बेखौ नोंथाङा साक्सेस जाबाय होननानै फोथायनानै माव, अब्लासो नोंथां आरो आंहाबो साक्सेस जागोन। मानोथो साक्सेस जानायनि फर्मुलाया बेनो, जोङो मोनखाबाय होननानै फोथायनानै मावब्लानो जोंबो साक्सेस जागोन। लोगो नोंथांमोन, आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ स' माच।